हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो दिन्थिनो लानो जे फैगौ दुर्गा फुजानि थाखाय मानिनांगौ खान्थिफोर जायखौ आसाम सरकारा दिनै फोसावनानै होनाय जादों। बिथां डक्टर सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि प्रेस मिटआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों आरो बेयावहाय मा खान्थिफोर मानिनांगौ बेखौ नोंथांमोना डिटेल्सै बे भिडिअ'आव नुनो मोननाय जागोन। फारियै जोबजासिम नायलांदो, गासैखौबो स्किप खालामाजासे। दा फैदो लोगोफोर, जागायलांनायनि सिगां नोंथाङा नेचार पाब्लिकेशन इउटिउब चेनेलाव दासिम गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाब्लानो जाबाय आरो नटिफिकेशन बेलखौ नोंथांनि गाहामनि थाखाय ला। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नाम्बार 1, बे दुर्गा फुजानि फुजा कमिटिया फुजानि सोरगिदिं खोबनाय पेन्डेल बानायनो मोना होनदों। अदेबानि गोजौखौल' खोबनानै होनांगोन, नाथाय हाबग्रा आरो ओंखारग्रा लामायाव आलदा आलदा जानो नांगोन होनदों। माने दुर्गा फुजानि जायनाखि थावनि, बे थावनिखौ सोरगिदिं बेंदिं जोबनानै दोननो मोना होनदों। गोजौनि पेन्डेलखौ होनो मोनगोन, नाथाय साइडनि पेन्डेलखौ बेंनानै दोननो मोना होनदों। गासैखौबो लांदां दोननो नांगोन। बेनिफ्राय मोनसे लामाजोंनो हाबलाय ओंखारलाय जानो होनदों आरो हाबग्राया आलदा ओंखारग्राया आलदा सेपारेट जानो नांगोन होनदों। बेनिफ्राय नाम्बार 2 दङ, फुजानि समाव फुजारि आरो कमिटिनि सोद्रोमाफोरा मास्क गाननाय आरो सेनिटाइजार बाहायनाय आरो जायफोर नायगिरि बिथांमोनखौबो बेखौ बाहायहोनायनि थाखाय बिथांमोनहा बुंथारनांगोन होनदों आरो बियो कम्पालसारि जानो नांगोन होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव बुंदों जे फुजारि आरो फुजायाव थानाय गासैबो खामानि मावग्राफोर जायफोरा हेल्पार हिसाबै थागोन, जायफोर गाहाय फुजारि आरो बेजों लोगोसे गोबां लेङाइ फुजारिफोर थागोन आरो गोबांथार कमिटिनि माखासे सोद्रोमाफोर थागोन होनदों। बिथांमोनहा जायफोरहा फुजानि थावनियाव थाबाय थागोन बिथांमोनहा फुजानि सिगां COVID-19 टेस्ट खालामनानै लाथारनांगोन होनदों आरो फुजा जोबनानैबो खेबसे टेस्ट खालामथारनांगोन होनदों आरो बेखौ जिल्ला क्लाबनिफ्राय नारसिननाय थागोन होनदों। दा बियो कम्पालसारि एबा मान्डेटरि जागोन होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4आव मा होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव 10 बाजिनि उनाव फुजा मण्डपखौ बन्द' खालामथारनांगोन होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 5, फुजानि समाव हौवाफोर गोजा, अदेबानि हौवाफोरनि थाखायल' बुंनाय जादों बेखौ। बाहाय बाइक माने 2 हुइलार बिथिङाव डाबल गाखोनानै थांनो मोननाय नङा होनदों, दावबायनो मोननाय नङा। दा बेयावहाय आइजोफोर आरो उन्दै गथ'सा लानाय बेफोरखौ बाहाय रेहाय खालामनाय जागोन होनदों। बेनिफ्राय नुदों नाम्बार 6आव बुंदों फुजानि मुङाव कालचारेल फांसन खालामनो मोना होनदों। कालचारेल फांसन माने मा? बाहाय बुंदों फुजानि थावनियाव फुजानि थाखाय जानाखि फोरबो फालिदों बेयो थिगैनो थागोन, नाथाय बाहाय माइक एबा जायखिजाया साउन्ड सिस्टेम बाहायलायनानै बाहाय कालारफुल फांसन बानायनो मोननाय नङा होनना बुंदों। नाम्बार 7आव बुंबावदों बिथाङा, मोनसे समावनो जायफोर भक्त एबा जायफोर फुजानि सिबियारि बिथांमोनहा खेबसेयैनो 50सो सोद्रोमाफोर थानो हानाय केपासिटि दंबा थानो हागोन, नाथाय 50निफ्राय बांसिन थानो मोननाय नङा होनदों। 50नि बारनानै माने खेबसे समावनो, ओमफ्राय बिनिफ्राय सम लानानै रानै बेखौ बानायनो हानाय जागोन। दा बिनिफ्राय गुबुन फिसाफोर दंबावो जायफोरखौ नोंथांमोनहा अलरेडि मिथिखागौ एबा जों गोबाङानो बिनि सायाव फैखाबाय, जेरै गावबागावनि मास्क गाननानै थांनाय, सेनिटाइजार बाहायनाय आरो ससियेल डिस्टेन्सिं मानिनाया बेयो जोंनि साफ्रोमनिबो गावबागावनिखा होनदों। बेखौ बिथाङा बुंदों। गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव चेक खालामनो हागोन। बिथांनि अरिजिनेल बिबुंथिनि लिंक दङ, गावनि बिबुंथि लाखिनायनि, बेखौ नोंथांमोनहा खोनासंनानै लानो हानाय जागोन। बेखायनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव बायदिसिना सोंथि खालामहरा जासे नोंथांमोना अननानै बेयाव नायबाबो जागोन। दा बेखिनि, नाथाय बेजोंनो सरजाबफानानै नोंथांमोननो जायफोरहा रेगुलार नायो एबा जायफोर नायगासिनो दं बिथांमोननिसिम फंनैसो बाथ्रा, जे कमेन्ट सेक्सनाव गोबाङानो कमेन्ट खालामहरो आरो थाब रिप्लाइ मोनैनि गोबां उसुखुथु जानो गोनां जायो। खोथाया सैथो, नाथाय कमेन्ट सेक्सननि बेलायावहाय जोङो गोबांथार भिडिअ'आव गोबांथार कमेन्ट फैयो। मोनसे भिडिअ'आव मिनिमाम 50 मालाबा 60 जेसेबां भिउस फैयो एसेबां फैयो। दा बेयाव रिप्लाइ खालामनांगौआ मोनसे समावनो थाब हाजोबनाय जाया। दा बे हिसाबैनो एखायनो नोंथांमोनहा गावबागावबो नायफामनो थाखाय डिसक्रिपसनाव लिंक होनानै गासैखौबो नोंथांमोननो सुबिदा होफानाय जायो। बेयाव नोंथांमोनहा चेक खालामना लानो हानाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।